कार्बि आंलं जिल्ला एबसुनि खुंगा 52थि बोसोरारि जथुमाजों लोगोसे सनाथि मायथाइ फोजोबनाय जथुमा खुंगा 32थि कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' साख्रिआवला आफाद आरो सेलाबर दख'रा बर' मोखां आफादनि बोसोरारि जथुमाया दासान्दि सोलिगासिनो दं। 19, 20, 21 आरो 22 डिसेम्बराव गासै सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंनाया दिनैनि सानाव हाबाफारिफोरखौ फारियै खुंनाय जायो। दिनै बोसोरारि जथुमानि फिरफिलाफोरखौ आफादनि दैदेनगिरिफ्रा बिरहोनाय जायो। दिनैनि बे हाबाफारियावनो कार्बि आंलं गावखुंथाय गौथुमनि मावफुं सोद्रोमा बिलिमहन खाख्लारिया बाहागो लायो। दिनै बे हाबाफारिनि सायावनो जिल्ला एबसुनि दैदेनगिरि बिथाङा मा बुंदों फै मिथिना लानि। खुलुमबाय। गिबि गिबियावनो बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लिनि साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ जासिग्रोबाय। दिनै थांनाय 20, 21 आरो 22 खालार डिसेम्बर 2022 मायथाइयाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिखौ लानानै कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 52थि बोसोरसालिया खुंदों। बेजोंनो लोगोसे कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिनाय फोजोबनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिया मैयानिफ्राय जागायनानै दिनैनि जिखिनि हाबाफारिफोर दं बे हाबाफारिया फारि फारियै जानानै थांबाय। एसे आगोलावसो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे मुंख्लंफोरनो मान बावनाय आरो बर'नि गेदेमा सुबुंफोरनि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। मैयाहाय 20 तारिख बेलासियाव कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै मेला जानानै थाङो आरो बे थान्दै मेलाव जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि सार रोमदोन बसुमतारिया जोंनि डेलिगेट सावरायमेलखौ बेखेवनानै होयो। बिथांजोंनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय आरोबाव माखासे बाहागो लायो। बे थान्दै मेलनि गेजेरजोंनो कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा आजावनानै लानाय माखासे मावथांखिफोर जेरै बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज थामहिनबा बड'फा गोजोनथियारि सोलायथाय मावथांखिखौ नोजोरथि बोनानै कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो फैगौ 2023 आरो 2024 मायथाइयाव मावनायनि माखासे गोनांथार मावथांखिफोरखौ लानानै सावरायनाय जायो आरो बेवहायनो आं एसे आगोलाव मुंख'नाय बायदि बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि आवथायावनो कार्बि आंलं जिल्लाया 5 हाबाफारिखौ फैगौ समाव मावनायनि बिथांखिखौ आजावनानै लानो हादों। सेथियाव जोङो आजावनानै लानो हादों जे कार्बि आंलंआव जोंहा बर' बिजोंखौ लानानै गोबां जेंना दङ। जेरैबायदि फरायसाफोर खमायलांनाय, फोरोंगिरिफोरनि अभाब एबा फरायसालिफोराव फोरोंगिरि थिसननायनि माखासे गोबां जेंना दङ। बे गासैबो जेंनाखौ कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा संदांनानै बेखौ माबोरै सुस्रांनो हायो बेनि राहाफारिखौ लानानै मोनसे बिथांखि महरै जों आजावनानै लानो हादों आरो बेखौनो लोब्बा लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जिथु मिशन फोसावनाय 1000 फोरोंगिरि थिसननाय बे हाबाफारिखौ जों कार्बि आंलंआव मावफुंनो होननानै जोङो बिथांखि आजावनानै लादों। बेजोंनो लोगोसे हारिमु जौगानायनि थाखाय हारिमु बिथिङावबो जोङो माखासे बाथ्राफोरखौ नोजोरथि होनानै हारिमु जौगानायनि थाखाय मोनफ्रोमबो जिल्लानि सिङाव थानाय दख'राफोराव हारिमुआरि वर्कशप खुंनायनि बिथांखिखौ जों आजावनानै लानो हादों आरो थामथियाव जिहेतु बर' माहारिया आबादजोंनो लोब्बा दं हिसाबै आरो आबाद मावनानै सोलियो हिसाबै आबादारिनि बिथिङावबो बा आबादनि बिथिङावबो जोङो सावरायनानै मोनसे बिथांखि जों आजावनानै लानो हादों। मोनफ्रोमबो कार्बि आंलं जिल्ला सिङाव थानाय दख'राफोराव आबादारिफोरखौ लानानै आबादनि सायाव रोंगौथि गोनां माखासे
रिसर्स पार्सनखौ लाबोनानै बेवहाय रायजोफोरजों थोंजोङै सावरायनाय बा आबादारिफोरजों सावरायनाय बे बिथांखिखौ जों आजावनानै लानो हादों। ब्रैथियाव बोहैथि बोसोरनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासा गथ'फोरनि जि जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ जागायदों। बेखौनो बिथा खालामनानै कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मैयानि थान्दै मेलनि गेजेरजों मोनसे बिथांखि आजावनानै लानो हादों। बेनो जाबाय जे कार्बि आंलं नाङैनो मोनसे जायगायाव जोङो आन्डार 13नि हौवासा गथ'फोरनि थाखाय फुटबलनि बा जोलुरनि कचिं मोनसे सेन्टार बा एकाडेमि जों कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंफुंनाय। बे बिथिङाव जोङो आसा थिदों जोंनि दा एक्जिस्टिं जिखिनि कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि EM बिथांजोंबो जों सावरायदों। बिथाङा बेखौनो बुंदों जे बे जोलुर बादायलायनायखौ नट अनलि आन्डार 13 बा फैगौ बिथांमोननि इयुनाव जिखिनि आन्डार 17 जा बा सिनियर लेभेलनियानो जा बेयाव दिनानो जा बा सिनियर लेभेलनियानो जा बेयाव जाहाथे जों मोजाङै खाबु होनो हायो आरो बेबायदिनो जों जाहाथे स्टेट लेभेल नेसनेल लेभेलाव बिथांमोनखौ जों दैथायहरो बिनि मोनसे थांखिखौ लानानै कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिथांखिखौ आजावनानै लानाय जादों। बेनि अनगायैबो आरोबाव जोङो माखासे जिखिनि दुलाराय बर' फरायसा आफादफोरनि मावथांखिफोर दं बे गासैबो मावथांखिफोरखौनो नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जिखिनि सार्कुलार फैगोन बे सार्कुलारजों जों खामानि मावलांनायनि जोङो मैया थांखिखौ आजावनानै लायो आरो गुवारै गोथौयै सावरायो।